जोंनो सेवलि बायद' बायदि वुमेन अफ एक्सन माने खामानि मावनानै देखायग्राखौसो जोंनो नांगौ आरो लाइमोन हान्जा जावरिखां लाइमोन हान्जा जावरिखां जय शिवली मेमनि जय शिवली मेमनि जय हाग्रामा महिलारिनि जे प्रि बैसागु आरो इन्टारेक्शन विथ आवर चिफ गेस्ट सेवलि महिलारि बायद' जे 3 नं LAC नि केन्डिडेट दानि बेयाव BSU नि सेन्ट्रेल BSU नि तरफनिफ्राय जानानै जोङो बेयाव बाहागो लादों आरो बेवहाय जा अर्गानाइज खालामदों बहुद मोजां जादों गोबां कलेज इउनिभारसिटिनि स्टुडेन्टसफ्रा बेयाव फैनानै बिथां सेवलि महिलारि मेडामजों इन्टारेक्शन लादों बे इन्टारेक्शनाव गोबां मेडामा जोंनो प्रतिश्रुति होदों जे लाइमोनफोरनि जौगाथायनि थाखाय लाइमोनफोर इयुथफोरनि थाखाय बिथाङा देरहाबाथाय गोबां खामानि मावलांगोन आरो जोंहा आसा दंखायो जे सेवलि मेडामा गोबां भटजों देरहागोन आरो दा जोङो केन्डिडेट हिसाबै जोङो लायाखै सेवलि मेडामखौ जोङो बिथांखौ देरहाखानाय सासे मन्त्रि बायदिसो जोङो बेखौ लाखादों जा बहुद कनफिडेन्स दङ जे 3 नं LAC निफ्राय बिथाङा हाइएस्ट भटआव 126टा जे केन्डिडेट्सफोर दङ बिसोरनिफ्राय हाइएस्ट भटआव देरहागोन होननानै जोंहा आसा दङ लाइमोनफोरनि थाखाय जे खामानि मावदों बेखौ जों आवगोलबो नुबोगासिनोखा गोबां स्टुडेन्टसफोरनि थाखाय जायहा फरायनायाव उसुबिदा जादों बा सोरबाहा माबा मोनसे देहानि थाखाय उसुबिदा जादों बिसोरखौ हेल्प खालामनायाव जोङो दिनैल' नङा गोबां आवगोलनिफ्रायनो जोङो नुगासिनो दङ मावबोबाय थानायखौ बिथाङा एज ए ससियेल वार्कार हिसाबै मावबाय थाबोदों जों बेखौ उन्दैनिफ्रायनो नुबोदों दा जोंहा जेबो डाउट गैया जे बिथाङा देरहाखांनायनि उनाव लाइमोनफोरनि थाखाय जे जेसेबां खामानि मावगोन जोंहा जेबो डाउट गैया बिथाङा ओरैबायदि जौगाथायनि खामानि मावगोन स्टुडेन्टसफोरनि थाखाय जोंहा गोबां कनफिडेन्स दं आरो जे फरायनायनि हक हेल्थनि हक स्पर्ट्सनि हक बिथाङा देरहाखांबाथाय गोबां खामानि मावगोन जोंहा आसा दङ आरो कनफिडेन्स जोङो बिभिन्न BTC नि जायगायाव जोङो बेरायदों बेवहाय जोङो UPPL नि केम्पेनिं जों नुनो मोनाखै माने एथ' जरदाराव जों नुनो मोनाखै मानो होनबा बिथांमोना गिनानैसो दङ गिनानै जे गुदुङाव जे हाबखुमानानै जे थायो बेबायदिसो जानानै दङ बिथांमोना दिनै क'क्राझारनिखौनो जोङो एग्जाम्पल लाबाय ST LAC निखौ 3 नं ST LAC निखौ बिथां जोंना लरेन्स इस्लारि बिथाङा दासिमबो खुनु साब स्टेरिं अफिस खुलिनाय जों नुवाखै बिथांनि गारि घराजों खारनाय नुवाखै बिथांमोननि जे केम्पेनिं बे केम्पेनिंआव मानसि जायैनि थाखाय केम्पेनिं केन्सेल जानायखौबो जों खोनानो मोन्दों बिथाङा माने जेननायखौ लाखाबाय आरो बिथाङा न'आव हाबनानै घर गृहस्थि सामलायनायानो मोजांसै आरो पलिटिक्सआव 5 बोसोराव बियो पलिटिक्सआव ओंखारनानै जेबो मावखायाखै एन्टि इनकामेन्सियानो बहुदखा बिथाङा दा जों बेफोरबायदि लिडारखौ जोंनो जास्ट फर ए सिम्बल बेबायदि जोंनो नाङा जोंनो सेवलि बायद' बायदि वुमेन अफ एक्सन माने खामानि मावनानै देखायग्राखौसो जोंनो नांगौ आरो